बाय गिबियावनो आं गसाइगाव खोन्दो बनसुनि आफादगिरि जानानै मीडिया आरो ससियेल मीडिया भिउआर्स फोरनि गेजेराव आंनि गोजोन हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैनि बे प्रेस स्टेटमेन्ट होनायनि मेन जाहोनानो जाहैबाय थांनाय सानखालि खोरोम नार्जारी बिथाङा गावखौ जोंनि बनसुनि गाहाय नेहाथारि होननानै गावखौ फोसावनानै लानानै UPPL दोलोआव जगदान जाहैदोंमोन। नाथाय खोरोम नार्जारी बिथाङा जोंनि मानसि नंखालामोन। बियो 3 माससोल' जोंजों दङमोन। नाथाय 3 मासनि उनाव बिनि खामानिया मोजां जायैखाय बिथांखौ डिसचार्ज खालामहोनाय जादों आरो। ओमफ्राय दाथ' बिदिनो 1.5 बोसोरसो जाबाय बिथाङा जोंजों गैया। जोंनिया आंनि खाथियावनो नै दंफायो गाहाय नेहाथारिया। दाथ' बनसुनिफ्रायथ' फार्स्ट आं बेखौनो खोनादों। सिगांनि समाव सासेखौ खोनादोंमोन बे उदालगुरिनिफ्राय। दा मैयानो बनसुनिफ्राय बेनो फार्स्ट होननानै होनदोंमोन। नाथाय बेथ' नङा। बनसुआ मालाबाबो जगदान जाखाया। जोङो हारिनि थाखायसो मावनो ओंखारदों आरो जों मावनानै थागोन। जोंनि थांखिया बेनोखा जे जों बर'लेण्डनि थाखाय जों सोमावसारबाय थागोन। सिगांबो जोङो एबसुजों ओंखारफादोंमोन। मास गेदारिं प्रग्रामाव धर्ना प्रग्रामाव जों ओंखारफादों। जों आरो मावबाय थागोन आरोखि थैसोम थांसोमनो। जेबो लोब्बा गैया जोंना गावनि इन्डिपेन्डेन्ट आफाद। जोङो रावबो राजनितिक दलजों जोंना जेबो जगदान गैया। बे नंखाय बाथ्रा। बे माब्लाबाबो जानो हाया। जोङो बर'लेण्डनि थाखाय थैस' थांस'यै जोङो सोमावसारबाय थागोन। जायखिजाया बनसुखौ बरनाम होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो जाय बिथांमोना बनसुखौ नंखाय बरनाम फोसावो बेखौ आयेनै गोख्रोङै आयेननि बेबस्था लानाय जागोन आरो। जोङो राजनितिक दलजों जेबो लोब्बा गैया। आरो जोङो हारिनि थाखाय जों मावलांदों आरो मावलांबाय थागोन। आरो जोंनो मावलांनायनि थाखाय स्कप हो। एसेनोसै, गोजोन्थों। बेखौनो बुंनो सानो जे मिस्टार खोरोम नार्जारीया थांनाय 11 मार्चआवहाय बेयो जे UPPL आव जगदान जानानै इलजिकेल स्टेटमेन्ट होदों। बियो जे बनसुआ बिदि माने गामि ओनसोलावहाय जेबो दाबदाबा गैया मा गैया। बे आनरिजनेबल खोथाफोरखौ जों गनायना लानो हानाय नङा। दा जों बेखौनो खावलायो दे मिस्टार खोरोम नार्जारीया गाव जे गावनि बेक्तिगत मुलाम्फानि थाखाय बे जे UPPL आव थांदों जों बेखौ नायनोबो दरखार गैया, जेबो गैया। गाव थांथों, बिनि गावनि पार्सनेल मेटार बियो। बाट बे जे आनरिजनेबल स्टेटमेन्ट होदों जे बेबायदि जोंथ' जाथिनि मावनो थाखायसो ओंखारदों, जाथिनि खामानि मावनो थाखायसो ओंखारदों। जोङो जोंनि कमन इन्टारेस्टनि थाखायसो ओंखारदों। इयुनाव जुदि खोरोम नार्जारीया इयुनाव जुदि मिस्टार खोरोम नार्जारीया जोंनि अर्गानाइजेसनखौ लानानै बनसुखौ लानानै जुदि बियो गावनि राजनितिक मुलाम्फानि थाखाय जुदि बेबादि स्टेटमेन्ट होनाय जायोबा जों खिन्थु बेखौ लिगेल एक्सन लानाय जागोन। बेयावनोसै, गोजोन्थों।